खुलुमबाय बयखौबो बरायबाय नोंथांनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे इन्टारेस्टिं मिउजिक दे माबा जागोन बे बारदै सिख्ला सोलोंनायनि सिगां जायफ्रा सोलोंनो गोसो लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लाइक खालामनायनि ओंथिया जाबाय थुलुंगा होनाय आंखौ ओमफ्राय कमेन्ट होनाया नों गोसोआव साननानै मा दं बेखौ खिथानाय ओमफ्राय मा होनो शेयार खालामनाय जाहैबाय गुबुनफोर रोंहैनाय माने गोबां दं नालाय रोङिफोर बेफोरखौ रोंहैनो थाखायसो फैदों नालाय आङो बेखायनो शेयार खालामलायदो अननानै बयबो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो दा आं फोरोंनोसै बारदै सिख्लाखौ गुदिनिफ्रायनो आं बावहाय माबाल' खालामगोन दे खायसे बुंदोंमोन मेल'डि खालामनायफोरखौ खिथा होननानै आं बाव खालि मा होनो खालि आसिनि स्टेपखौल' खिथागोन आङो बिनिफ्राय उनाव मेल'डिखौ बोरै खालामनांगौ बेखौ खिथागोन खालि दा आङो लास्ट नटेसनजोंल' खारगोन बोरै दामनांगौ बेखौल' खिथागोन ओमफ्राय उनाव बिनिफ्राय नेक्स्टआव फोरोंनांगौ फोरोंसै मेल'डिखौ बोरै खालामो दा आं खिथानोसै सिगां माबाखौ लानानै लाग्रो सारेगामाखौ नैबे दे सा रे मा फा धा सा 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 ओमफ्राय नैबे दे रे नैबे रे हाइ टिउननि रेयाबो मोननै दं ओरैनोबाबो फा ओंखारो ओमफ्राय जर सोयोबा रे ओंखारो लासैबा फा जरबा रे ओमफ्राय दाना बारदै सिख्लाखौ बोरै दामो आरो जायफोर गाज्रि कमेन्ट होयोना अननानै दाहो आं जास्ट आंनि रोंनायखौ गुबुननो फोरोंनो आरो गुबुनाबो रोंबा गुबुनखौ फोरोंना हो आरो जायफोर एक्सपार्टखा बेफोर नायाबाबो जागोन भिडिअखौ बिनिफ्रायनो नायालासिनो था आरो जायफोर रोंथारि दं बेफोरनि थाखायसो रोंहोनो होदों नालाय दा जुरिनोसै बारदै सिख्ला दे आं एसे दामग्रोनि दामजोबलायला गिदिंफिनबाय थाबानो जायो बेखिनिल' ओमफ्राय दाना गुदिनिफ्राय खिथालांसै आं बोरै दामो फार्स्टआव दं टा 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 बेखौ बै ओंखारलांनायनि सिगां दामो दे बेखौ बे दंना बेखौ ओरै दामो सा धा सा धा सा धा सा सा धा सा धा सा धा सा जागोन बे सा धा सा धा सा धा सा सा धा सा धा सा धा सा ओमफ्राय दानिफ्राय बिनिफ्राय मोनसे दं मेरा मोसानो ओंखारलांनाया मोसाहैबा बोरै दामो बेखौ खिथानि बे जाहैबाय ओंखार टा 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 जाहैबाय सा धा सा धा सा रे सा धा फा मा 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 फा धा फा धा फा धा सा धा फा मा रे सा सा
tha sa re sa ta pa ma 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 pa ta pa tha sa ta pa ma re sa sa आं नटिसन सिस्टेम्स खालामदों दे बे मेलोडि खालामनानै दामबाय एसे जायो टिउना एसे दोरोदो बेनिखायनो बे नटिसनाव जेरै दं बेखौ खिथादों नटिसननि आरो जेब्लानाखि बेखौ मेलोडि खालामनानै दामो अब्ला एसे दस्रा बायदि खोनानो नागिरो बेखायनो आं दा खालि नटिसन सिस्टेमल' खिथादों बे जाबाय बे जाबाय दा ओमफ्राय बे जाहैबाय ओरै सा मा मा रे सा सा रे सा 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 मा मा रे सा सा रे सा सा नैखौ थिखादों दे सा मा मा रे सा सा रे सा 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 मा मा रे सा सा रे सा सा बे डाबल दे सा मा मा रे सा सा रे सा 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 मा मा रे सा सा रे सा सा बेनिफ्राय बियो ओरै जागोन दे दामथारबा दा बे ओरै जागोन लासैयाव ओरै बे रे धा सा सा धा सा सा धा सा रे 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 धा सा धा सा धा सा सा धा सा ओरै जागोन बे रे धा सा सा धा सा सा धा सा रे धा सा धा सा धा सा सा धा सा ओमफ्राय बेनिफ्राय नै फैफिनगोन दहायनि बे नैबेखौ दामखांनायनि उनाव फैगोन दे बेखौ आं नैखौ दामफिन दा माबानायखौ बेनि जाबाय दा बिनि उनाव नै फैफिनगोन बे दहायनियानो दे सा मा मा रे सा सा रे सा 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 मा मा रे सा सा रे सा सा दे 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 बे फैफिनगोन खननै जायो दे आं एसे दामनि ओरै जागोन बे बेनि ओमफ्राय गुदियाव थांफिनबाय दे जाबाय ओमफ्राय जायफोर नटिसन नांगौ कन्टेक्ट खालामहर आंनाव कन्टेक्टआव मोनगोन ओमफ्राय सिफुं सेरजा खाम नांगौबा अर्डार खालामगोन नै सिफुङा जानला मोनला नङा दे बे बेस्ट क्वालिटिसो बयल खालामनाय सिफुंसो बियो मा रोखोम नांगौ मोनगोन आरो जायफोरनो एसे नै बेफोर गासिबो गोजा कालार नांगौ बे डिसकालार गोजा एभेलेबेल दे जायफोर नांगौ खबर हो
होनबा बेखिनि बाय बाय।